हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसारि इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायफिनलायबाय लोगोफोर। दा नै मैदुफुल बिबारखौनो संनोसै आङो फुंनि थाखाय। लोगोफोर नै जाहैबाय अमा मेजेममोन आरोना, बिदिनो आं दा मैदुफुल बिबारखौ एवगोन, माने अमा मेजेमजों माने गोथाव जायो आरोना। बेयाव दा जाब्रां फानलु सामब्राम गुफुरफोरखौबो होना लाबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय खारैबो होगोन आरोना एसे आङो। खारै होबा माने गोथाव जायो नालाय। बेखिजा लोगोफोरनो दालि एवनानै बाथोन देनोसै आरो ओमफ्राय आङो। दा मोनबाय आरोना लोगोफोर, नै ओंख्रिया आंनिया अमा मेजेमजों मैदुफुल बिबार, ओमफ्राय खारैबो होदो आरोना एसे। ओमफ्राय दा फुंनि ओंखाम जानोसै लोगोफोर, नै मैदुफुल बिबार बेखिजा दालि बाथोन गोथाव। दा लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै आङो ओंखारखांबाय आरोना, ओमफ्राय दिनै माने न'आव आलासि जानो थांनायदों आरोना बैसागोनि। आयेन दे दा नै थांसै आरोना लोगोफोर, ओंखारबोबाय लामायावहाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। दिनैनि भिडिअ मा देखायलांनो हागोन आं नोंथांमोननो। फायमा नोंसा क्रिस्कायाबो हाय नै Kenapa ya? ओमफ्राय नै दा न'आव मोनफैलायबाय। आब'मोना मोनफैखानानै दङ आरोना नै लोगोफोर, ओमफ्राय खिजा हांसो बेदर संगासिनो आरोना, ओमफ्राय खिजा अमा बिबुजों नारजि संबाय थादों, माने बाबाया संदों आरोना। जोंहा गोथाव जालायनोसै। ओमफ्राय दा नै मोनबायबो लोगोफोर, ओमफ्राय हांसो बेदरा। Dodol जात्रा जाबाय। ओमफ्राय दा नै लोगोफोर आयंला नुफैदो आरोना, आयं बोराइखौ खुलुमनो माने बैसागोनि। गोसोजों अराय बहांगो माहां आगै मोनलाय लांखारसां, बिबहांगो लांहां आगै मोनलाय लांखारसां, बाजों गोनां आगै दिन्दांगोन आं नोंखौ मोनाबोला आगै जागोन। ओमफ्राय लोगोफोर आयंमोनखौ खुलुमना फैबाय आरोना। आब' दांदो माने 1 तारिखै फैनो मोनाखैमोन नालाय, दिनैनो खुलुमना फैबाय आरो। दा नै ओमफ्राय ओंखाम जाफैबाय आरोना न'आव फैना लोगोफोर। जों गामिनिफोरा मोसाफैबाय आरो बैसागो दिनै लास्ट नालाय, गामियाव मोसायोना गासैयाबो माने लास्ट खालि। दा जों गामिनिफोरा आरो बिसोर मोसानायफोरा।
ओमफ्राय आंबो नै गामिनिफोरनो दसे मोसाबाय आरोना लोगोफोरा मोसानो लिंबाय थानायखाय दा नै न'निफ्राय थांलायनोसै आरोना जों माने दिनै आब'लानियाव हर थाहैगोन आरोना बिसानाव दा थांसै जों जमानो नै मार अखा हाबाय लोगोफोर आब'लानि न' मोनफैनाय लोगो लोगोनो जोंहानि बिब'आ ओंखाम संगासिनो आरोना नै अराव दाम दामनो ओंखाम सं दा नै बेदर एवलायनोसै आरोना आङो लोगोफोर जानायानो जानाय आरो दिनै गामामनो दा बिब'लानो फैनानै जाफैलायबाय आरो बेखिजा आरो नै जोगोनार थालिर आलु सयाबिन भाजा एवगासिनो आरो बेखिजा नै आब'आहाय दावदै रुगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो दा ना बाथोन देलायनोसै बेदराबो मोनबाय दा नै लोगोफोर ओमफ्राय दा ओंखाम जालायनोसै आरोना हरनि मार अखा हाबाय थाखादों आरो लोगोफोर दा जानानै उन्दुनोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै लोगोफोर नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय